लोगोफोर खुलुमबाय दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनै आं मानि सायाव भिडिअ लाना फैदों नोंथांमोना निस्सय थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै दाख्लै थांनाय बावैसो जालांनाय जोंनि बेवाइनि सोमोन्दै लानानै फैदों आङो भिडिअखौ दिनैबो आरोबाव आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंनि बेवाइया मोजां एसे रिकभारि जाबोबाय बा एसे मोजां जाबोबाय दा बेखौ आइसिइउआवनो दोनथ'नाय जायो दा मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय राइस टी फिडिं होदों बा ORS जानो होदों गाव हारसिङै जानो हायाखै आरो गन्थंआव सोनाय पाइपआवहाय माबाखौ जानो बायदि होननानै बुंलायनाय सोंलायनाय थादों आरो बहुत मानसियानो ओंखायनो जोङो सानलायलायनानै न'खरनि गासैबो सानलायलायनानै जोङो भिडिअखौ हगारसानोसै होननानैहाय बिथां अमृत बसुमतारी बिथांखौहाय हगारनो होदों बेफोरबायदि होनदों दा बियो लिरनोबो रोंजोबा फरायनायबो नङा एसे रोङो बर'फोरखौहाय थ'था लिरनो दा बिथाङा नायनोसै जोङो बेमारिया माबायदि जायो हामनानै फैयोबा बियो लिरनो हागोन ना हाया दा जाखिनि आंनि हासबेन्ड थाफानाय बेथ' खाथा कलम लानानै दंखायो बेखौ माब्ला मोजां जागोन बेखौ नेनानै दङ आरो बेवाइनि जानाय जाथायाव सोर सापर्ट खालामगासिनो सोर हेफाजाब होगासिनो बेखौ नोंथांमोननो आङो ससे न'खरनि जानानै बुंनानै खिन्थागोन बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोनहानो जाजेननायनिफ्राय हस्पिटालाव लांजासे बा दासिमहालागै बिथांमोनहानो सापर्ट खालामगासिनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनानो दा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिनो सानो आरो बिथांमोना मोजांबो खामानि मावगासिनो आरो इयुनाव हाजासे मावलांबाय थादों बेखौनो आङो इसोरनियाव आरज खालामो आरो बिथांमोननि सापर्टआवसो जोंनि बेवाइया दासिमहालागै एसे मोजाङाव दङ दा बिथांमोननि इसेबां बाख्नायथाव गोग्गाथाव खामानि मावनायखौ रोजा रोजा आङो बेवाइनि न'खरनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो बिसोरनिसिम